हेलो लोगोफोर बराबेट चेनेलाव फिन खनसेबाव दा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै मोजां प्रेक्टिस खालामगासिनो दा फाइनाली गोदान अफिशियल नोटिस मोनसे फैदों बेनो जाबाय फरेस्टनि सायाव स' BTC फरेस्टनि सायाव फैदों मानोना फिजिकल टेस्टनि बागै आरो लोगोसे फाइनाल रिजाल्ट माब्ला मोनगोन बेनि सायाव गासैबो जों कभार खालामगोन ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा BTC जा टेक्निकल एबा नन टेक्निकल जा जोङो जोबनायथिं सावरायगोन नाथाय मोनसे बाथ्रा जे जोङो बेखौ नायग्रोनांगोन बेनो जाबाय फरेस्टनि माखासे फिजिकल टेस्टनि सायाव जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हायो दा गोबाव खालामला जों थांसै बेनो जाबाय CSP पर्टेलाव दा जों फैबाय CSP पर्टेलाव जायनि एडमिटआ इनभेलिड जादों नोंथांमोना CSB आव थांनानै भिजिट खालाम एबा कल खालाम टेक्निकल इसु जादों जानांगौ जुदि नोंथाङा पास खालामखादोंमोनब्ला बेस्ट अपसना बेनो CSB आव थांनानै नोंथांमोना खबर लानो हागोन जुदि एडमिटआ फैयाखैबा नङाबा पास जाखादोंमोनब्ला एडमिट मोनाबा गोबां लस जागोन फिजिकल टेस्टआव थांनो मोननाय नङाना स' बेखायनो बे खामानिखौ मावना लायोबा मोजां दानिया फिजिकल टेस्टआ जोंहा माब्ला जागोन बेनो जाबाय 9 जुलाइनिफ्राय जागोन बेखौ जों मिथिखाबाय नाथाय मोनसे गोदान नोटिस फैदों जों बेखौ नायगोन टाइमा चेन्ज जाबाय स' रिपर्टिं टाइमा चेन्ज जादों जों बेखौ नायगोन मानोना फिजिकल टेस्टनि बाथ्रा दङ फुङाव जागोन नालाय बेखायनो जों बे नोटिसखौ नायग्रोनोसै दा बे जाबाय मोनसे नोटिस फैदों आरो बे नोटिसखौ होदों बेनो जाबाय पेपाराव होदों आरो मोनसे बाथ्रा जायनिखि ग्रेड 1 आरो गार्डआव मोननैबो पास जादों खनसेनो फिजिकल टेस्ट जागोन बेखौ मिथिखाबाय बेखायनो एडमिटआ गांनै एबा डाबल नोंथांमोना लांनांगोन अके देन टाइमा चेन्ज जाबाय रिपर्टिं टाइमा चेन्ज जाबाय खायसेनि एडमिटआव 6 AM दंमोन नाथाय 5 AM बेयाव होनाय जादों अके स' गासैबो फुंनि 5टायाव नोंथांमोना सेन्टाराव सहैनांगोन दे स' बेखौ नोंथांमोना मोनथिबाय हौवाफोर हिन्जावफोर गासैबो देन नाम्बार 1 बुंदों जे फिमेल अके हिन्जावफोरा जायनिखि हिन्जावफोर पास खालामदों क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर एन्ड उदालगुरि नोंथांमोना खनसेनो कम्बाइन मोनबा डिस्ट्रिक्टआ सेम डेयावनो जागोन बेनो जाबाय सरायकलायाव बेखौ जों मिथिखाबाय डेटआ जाबाय 9 जुलाइ 5 AM आवहाय नोंथांमोना सहैथारनांगोन अके माखासे प्रसेस दं नालाय भेरिफिकेसन टाइमनि एबा फिजिकल टेस्टनि जिनोखि हाइट टेस्ट नायगोन बे दङ नालाय देन सेकेन्ड अपसन बेनो जाबाय सेकेन्ड नाम्बारा मेलाव दङ उदालगुरि हिसाबै जागोन 9 जुलाइआव अके स' 9 जुलाइआव बेयाव लिरदों उदालगुरि हिसाबै 9 जुलाइ 5 AM होनना बुंदों अके बे जाबाय हौवाफोरनि देन थार्डआव जाबाय चिरां आरो बाक्साया जमा जागोन बेनो जाबाय 10 जुलाइआव स' 10 जुलाइआव आरो लोगोसे क'क्राझारजों तामुलपुरजों जागोन बेनो जाबाय 11 जुलाइआव स' रिपर्टिं टाइमा सेम नोंथांमोना सेम टाइमाव सहैनांगोन जों एडमिटआव खायसे 6 AM मोनदोंमोन बाट बेयाव माने जोङो 5 AM मोनबाय फुंनि 5टा जानाय लोगो लोगो दा बेखायनो गासैबो नोंथांमोना एडमिटआ बेखौ गांनै लांनांगोन अके स' गांनै लांबानो जाबाय नोंथांमोना जाहाथे नांगौ जायोबा होनो हानाय बायदि बेनो जाबाय अरिजिनेलखौ लांनांगोन आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड ID फोरखौ लांनांगोन अरिजिनेलखौहाय बाट डकुमेन्टस भेरिफिकेसननि बाथ्राथ' बेयाव बुंनाय जायासै बिनाय जायाखै अब्लाबो लाङोबा मोजां आरो बायसान्सआव जुदि बियोबा होनो हानाय बायदि दा जियानो जा बेखिनि दा नोंथांमोना एडमिटआव जि मोनदों कमेन्ट्स खालाम बाट बे पेपाराव होनाय नटिसआ बेनो जे टाइमा चेन्ज जाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट वाइज बेयाव जों मोननो हादों अके थ' बे थाबैनो CSP पर्टेलाव फैनो हागौ नाथाय जों दा बेखौ मोनदों पेपाराव मोनग्रोबाय देन बिनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन जों दायो सावरायनोसै दायो जों मिथिबाय जे फिजिकल टेस्टआनो जोंहा 11 जुलाइसिम लास्ट दङ अके अब्ला जोंहा 15 जुलाइनि गेजेराव एबा 15 जुलाइनि खाथियाव बाइबा टेस्ट लानो हागौ अके जुदि जोङो सानथाम एबा सानब्रैजों गेप्स लायोबा देन बेनिफ्राय रिजाल्टआ अब्ला 20 जुलाइनिफ्राय उनावहाय फैनाय चान्सआ दङ अके 20 जुलाइनि उनाव फैनाय चान्सआ दङ आरो मोनसे बाथ्रा जुदि बाइबा टेस्ट लायाबाथ' बाइबा टेस्टखौ लालाबा आरो जुदि थाब फैगोन रिजाल्टआ नाथाय लायनो लायावनि बाथ्रासै गाइडलाइन्सआवथ' दङ बाइबा टेस्ट लागोन होननानै जुदि लायाबाथ' थाब फैगोन रिजाल्टआ नाथाय जों मिथिबाय बेखिनि बाथ्राखौ दानिया गुबुन पस्ट ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4आ स' नैबे ग्रेड 4आ फैग्रोनाय चान्सआ दङ मानोना बिना अनलि बाइबा टेस्टल' दंमोन 193 275 पस्टआव अनलि बाइबा टेस्टल' दंमोन बेखायनो ग्रेड 4आ फैनाय चान्सआ दङ नाथाय ग्रेड 3आव बे ग्रेड 3आव HS नि मोनसे ग्रेड 3 दङ बेनिफ्राय टेक्निकेल दङ देन बेनिफ्राय डिग्रिनि मोनसे दङ दा जों HS लेभेलावबो डिग्रियावबो जोंहा माने टेक्निकेलावबो बाइबा टेस्ट लिरनाय दङ दा बाइबा टेस्टखौ लागोन ना लाला बे उननि बाथ्रा बाट नोंथांमोननि रिजाल्टआ जायखिजाया जुलाइ मान्थआवनो फैगोन थ' जुलाइ मान्थआव फैगोन BTC जा एबा नोंथांमोननि जि पस्टआव एप्लाइ खालामदों हमना ला नोंथांमोना ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा गासैबो मैया CMआहाय एनाउन्स खालामबाय जे 4000 भेकेन्सिया जुलाइ दानावनो जोबगोन एबा जुलाइ मान्थआवनो नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो अके थ' बेनो मोजां आपडेटआ जे नोंथांमोना मिथिबाय जुलाइ मान्थआव अलमस्ट 4000 भेकेन्सिसनि फाइनाल रिजाल्टखौ नोंथांमोना मोनगोन आरो
देन बेनिफ्राय सेप्टेम्बराव नैबे सेप्टेम्बराव इलेक्सन दङ अके सेप्टेम्बराव BTC इलेक्सन दङ गासै 40 MCLA दङ बिथांमोननि इलेक्सना जागोन एन्ड 6 जाबाय नमिनेटेड दङ गभर्नरा खालामो बेखौ बे इलेक्सन जाया बाट नैबे 40 जना इलेक्सन जागोन अके बाइबा टेस्टआव बेखौ सोंनो हागौ नेक्स्ट लेभेलाव मोजां नोंथांमोना नायना थांबानो जाबाय दा जियानो जा फरेस्टनि टाइमा चेन्ज जाबाय नोंथांमोना बेखौ मोननो हाबाय दा जायफ्रा गोदानै फैदोंमोन चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला लेटेस्ट भिडिअ साख्रिनि बागै नोंथांमोना मोनबाय थागोन